खुलुमगा बाहाय मा तंखा ताखलाय सार नों कैंडिडेट बीजेपी नि इंगै ते कप्लायिंखा बीजेपी नि इंगै कृष्णपुर सा बेलाय हामबाय जत मीडिया रंनो बेलाय खाव तंथागो आं आशा खायमिया जे पवित्र विधानसभा आं फायमाना होनाय नरंनि जतनि आशीर्वाद त्रिपुरा हास्तानि जत लोकनि आशीर्वाद मोदीजीनि आशीर्वाद पवित्र विधानसभा फाय एमएलए अंखा एमएलए मन पुरे ताक मिनिस्टार अंखा बेलाय बखा तंथागजाक ते चिनि दफानि बागै काम खायनानै सुजुग मानमानि बागै बेलाय तंथागजाक बेलाय बखावा बेलाय न चिनि दफानो काम खायमानि बागै सुजुग मानमानि बागै बेलाय तंथागजाक ताउनो तै पहिला त्रिपुरा सावने हामख्लायनो वान सुबिदा सामथांनानै नै बेलाय न गाहामनो प्रश्न खायखा चिनि दफा अनेक उग्लक लायजाक मुनि दफानि साय मासाया मानया अनेक चिन बरक हासक बेसारो दङ चिनि बररकनि बिसिङाव ताबो सठिक भाबे लामा गाहाम खायमियाखौ जों ताबो चिनि बररकनो बिशेष खायै जों दै गाहाम लामा गाहाम शिक्षानि व्यवस्था स्वास्थ्यनि व्यवस्था मन बिसिङाव जों गुरुत्व होनाय चिनि जे बरक जे दफानि शिक्षाओ जों गायमिया ओ दफाखौनो दिनो आगु गैमिया आबायनि बागैनो जों विशेष खायै जों शिक्षाओ तै जों गुरुत्व होनाय जों बिसि प्रथम जों शिक्षा तैनो गुरुत्व होनाय ते दै लामा फेरां मते तैनो गुरुत्व होनाय आनि जे कृष्णपुर हाय जागाओ जितिनानि अनेक कठिन बेपार दंमानि ओ जागा जतन सायमनो CPM कांग्रेस बो फाइट दंमानि ते जिनि मथा ताखुब महेन्द्र बबायबो फाइट दंमानि मनि बिसिंगो बीजेपी नि अंगै थांनाय एमएलए जाजाक अतुल देव बर्मा बबायबो तेबो फाइट दंमानि आनि आं जङै मैया जे ताकलाय तेइसो आं ओ विधानसभा कगै फैयान होनाय कारण मुसु बरबो फाइट खायै निजेरा फाइट ते CPM बाय कांग्रेस फाइट ते मथाबो फाइट खायै उरन नखै फाइनान बेलाय टाप दंमानि हायफुनो नरंनि जतनि आशीर्वाद नावै कृष्णपुरनि जत नखरनि आशीर्वाद नावै बरगानो ओ विधानसभा चंगै रहका आं जारा बुट दिनाय रंबो आं हामबायाफोर बुट दिया रंबो हामबायाफोर ताङैने आं कृष्णपुरनो चिनि कृष्णपुरनो जतन सायमनो हापुं हाताय बेलाय माने दुर्गम एरिया जेमन तिलियमरा हयदे नुनासरा काकरासरा प्राय 30-40 किलोमीटर बिसिंगो चिनि बरर टंग ताबुक एकदम लास्ट गंगानगर बदार मुति हाय जागाराव से सामु तांना निहाका बे चैलेंज नि बेपार दङ ताबो बो आनि विधानसभा सठिक जागा फेरां सगिमेयाखौ ते लामा बजत जागा खायमियाखौ ते तुइ बजत पुसगिमेयाखौ म बेलाय चैलेंज नि बेपार दङ म नंनि आशीर्वाद तैनो बसंगो कृष्णपुरनो आं अनेक आगुदि दङै सार निनि कन्स्टिट्युएन्सि बिसिङाव बुसुक एसटी भोटार दं आनि विधानसभानि बिसिङाव 23,000 बंनि बरक भोटार दङ ते चिनि बुकुंबारा भोटार दङ 15,000 ओंखाय 15,000 भोटार न जों तो हापुं हाताय हासिब बेसार दंबा बं बरक तो समतल एरियान दङ आबै ननि चिनि बरक न तिसानाबो अनेक चैलेंजिं बेपार दङ के ताबुक जेहेतु सार जों सासिङो मेनसन खायनायनि साइटखा जे ननो सपोर्ट खायखा बरनबो हामजा मुंरे याफारो ताई जे ननो सपोर्ट खायले बरनबो हामबायाफारो अजराबो सर आवता मीनिंग खाय मतलब जरा आनो रिखा बुट दिखा बनबा हामजागो जरा रिया बनबा हामजागो तामनो हमला आं मनो मेसेज हो जे नरा किसुदिन सिगां नखरानो अम्पिओ नि गठना बुजांनायबो आनि बुकुंबारा दफानो बुनायबो आनि बुकुंबारा दफानो थैयरमाबो आनि दफानो रि थैयर जारा बुनायबो जारा बुनाय बो आनि बुकुंबारानो ओंगा आं ओ मेसेज नरिउ जे जों साग बाय साग धेरालाया हामजां मुंया हामजां मो दिखागायसे हामजां माननाय दिनि आनो जारा हामजा गया बनां हामजां मारिखाय बा आगामी दिन आनो हामजां मरिनाय ओ मेसेज न सिगां रिनाय दिनि आनो जारा हामजा गया तो माने आं बोनो कबागै एकदम आनि बखानि खायनाय
bana obviously hamjangna mo message na sedina na yang Sar lokorok kabangma thangnai bubagra rajbario thangphaiga thangmani yaglo lokorok sengmani jajago tamni bagi thangka borong bonang bikas deborma sar oba henge onek social media o viral nani engkha oba teitam sanai sar bubagra no news thangmani yang ang normal sayan na yo je bubagra ang যখন ত্রিপুরা হাসতেও বিধানসভা আং পবিত্র বিধানসভা ন পাস খাই এমএলএ খাইমান পরে তে যখন নুখা ত্রিপুরা হাসতেও আং কখনো থাসিং বারবার রিপিট খাইনো নাই আছে চিন বাইসং বুকুং বারা দোকান সগলাইফো নক বখগলাইফো বুলাইফো তগলাইফো বুবাগ্রান थाङै आपिल खायनो थांखा जे बुबाग्रा जे ত্রিপুরা हासतेও जों जतसे ত্রিপুরা বसा जों बुकुंबारा बसा बुकुंबारा जतन जों हासतेव जों कसां बयर सिथारिनो नांनाय जों ताखौ बाय ताखौ जों मुति इंले चलायखौ फारि मनो जों स्टप खालायानो जों याक बाय याक रंलायै साम तालायन नै बुबाग्राना मेसेज ना थांमोन ना बुबाग्रा काहामनो रेस्पन्डिखा बानो सागा बिकास आं नंबाय दङ जों मनो जों भाइलेन्स न जों स्टप खालायनो नै बुबाग्राबो मेसेज दिनानि सामनो बुबाग्राबो मेसेज दिखाना हाय खाखायो आं मेसेज बरि खाना ओंगाय आमानि बागैनो आं बुबाग्रानो हामबायबो मेसेज दिखाना ताङै त्रिपुरा हासतेव जों बाय साक जों वालाय जायाखौ दुखै चालायाखौ नस्त्रं हागै जारा रबार खामजाक बरक बसि साइमनो ओ राबार बायसे बिनि जत चेराय खनाय परिनाने बिनि संसारनि जत किछु गाव राबार खाइतेनि बबुसुक दुख कष्ट खाइगोना ओंगाय 1 सेकेन्डनि बिसिङनो একটা মেসেজ কাটিबाय কাইसा पुने बिनि लाइफ बिनि जीवन शेष खाइदिम ओंगाय ओ मेसेज सनसे आं दिना थाङो जे फारि मते इंनि चालायाखौ जों मनो स्टप खालायना नांनाय पलिटिक्स राजनीतिक 5 বছর थानाय 5 বছর फायनाय कायसा कपलायनाय कायसा चेन्नाय मनो सिस्टेम मनो नियम डेमोक्रेसी ओंगाय जे 5 বছর थानाय 5 বছর फायनाय मनि बागै न जों जे साक बाय साक ताखौ बाय ताखौ वालाय तगलाय नियाखौ नै आं बुबाग्राबो थाङो मालायमोन Ojaga sarte kise sumong kotor kai tong kha sumong kotor ya lokorong ni saimana mo chongo tipramo thani phaising tei interlocutor nei bo sajagi tong samlai tong ojaga no greater Timberland constitution solution nei tabo lokorok ba tipramo thani phaising tei leader obono sanan chai togoi tong obono tei tam sanai sa जानजानी दीपम जानजानी इनको तो तोंगनाय तोंगना मो जानी डिमांड तो तोंगनाय जतो निनो एकटा डिमांड तोंग बंगनि मो डिमांड तोंगनाय बंगनि डिमांड बर खायनो मानो मनि बुआं कोनो सारने करै बंगनि मो डिमांड बर तोंगै मानो मो बंगनि बेपार sare interlocutor tam no no kisa sabai saima ga chawlo मो इंटरलोकेटर तो मने कायसा दल बाय कायसा दल माने कक लाम छलायनानि मनो इंटरलोकेटर ता जों मो कक बर बाय nga ta रायबाय मान रायबाय ओंगाय मो जों सिनि जे बंगनि जे डिमांड सिनि माने नंको माने कक छलायनानि मनो इंटरलोकेटर tabo to sa ADC hapang jehetu tiprasani hamkrai mantri ADC hapang nobo agi program no he rohya nei sanani chaito ka agi rogo tabo to jehetu nini yago se o doctor tribal welfare ne mantri ka tiprasana hamkrai kene ADC no bahai khanu goi tong bahai kan luk nai tabo sa kuno o jaga jengjalangla ADC tongnai ro ani takhungno जों non ADC tongnai ro जों chin takhungno ADC rang thanggaisa ani takhung manai bole ADC rang thangga ani takhung jara bukung bara tongnai borong development nai bole ADC te state government uja kono farak tonglak je bongni मान thai tongmani ADC je मान thai tongmani borong joton rijangnai ADC je development khaina namani chungmo yak ba yak miloi chungmo khainai buskango chungnayo chini dofa chungteba buskanga gona bagai abai nor joton saimono je जो दप्तर যখন সিপিএম নি আমল এই 25 বছর পুরো মাত্র 4টা একলব্য স্কুল চিনি এই 5 বছর ফাইমানি পরে 18টা একলব্য স্কুল খা তিনি 18 স্কুল চিনি বড়রক মজ যখন এই স্কুল এস্টাবলিশ মেনো যতন শেষ মেনো जों মনি ফল মন্নাই চিনি বুকুং বারানো जों লাইও তে আগরিনা বাগে आं आनि डिपार्टमेन्ट नि जत्त जे लिडार माने चिनि अफिसार हन आं दागिखा जे चिनि बररबो बुसकांवा चिनि आईपीएस न ननाय आईएएस अफिसार न ननाय आमिन बागिनो चिनि बररनो चिनि चेररनो যারা ফার্স্ট যারা পরিণয় রনো যেমন গুয়াহাটি যেমন শিলং দিল্লি কলকাতা চেন্নাই
Bengaluru mati hai porima jagarwa chini chararong porinana bagai tonnani bagai chini hostel khulangna bagai ang joton ନିର୍देश rikha কয়েক বছরনি বিসিংহ chini chararong অসুবিধা মানে সবচেয়ে সারা চিনি ত্রিপ্রাসানি বো জায়গা চুগিয়া নং তো আবনে সে সিগাং অনেক জায়গা থাইও থাঙ্কা ত্রিপ্রাসারংনি বিসিংহ থাङै नुखा বড় চুগিয়া বা বো জায়গা চুগিয়া नि जों गासै फेमियां दं सार जों मेनलि हागाय जों ত্রিপ্রাসার বেলাইसे চুকজাক बुनि दफानसे बेलाइसे जों चुकजाक फाइफना जों मेन जागा दंगिया जे मानमा जगा दंगिया सानमाननि जागासे दं जों जखन हामारि यासाक दिहिमपुर हामारि यासाक नारिया जों हामारि न यासाक दिहिमपुर जखन मोदीजी सागा हामारि यासाक दिहिमपुर nga मोदीजी जों लगे जे जागा हामारि यासाक दिहिंगा जों मोदीजी लगे दंना नंग nga मोदीजी जेबेबे सिनि नॉर्थ ईस्ट में जेबेबे नायो मोदीजी जेबे सिनि बुकुं बाराव नायो जों मोदीजी लगे दंना नंग मेन जों हामारि जे फरो याफोर प्रो जों मोदीजी लगे दंहागाय जों हामारि न माननाय नि खाखाय सर थांनाय 5 बोसोराव बीजेपी नि शासन त्रिपुरा हास्तेव ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर उनका मेबर कुमार जमातिया बो आईपीएफ टिंगी कैंडिडेट टंगमानी बो पास उनका ताई ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर लोका बिनी बो सामुनो नों ताई किसा खम खबे खाइके साखमु अथवा नों बिनि सामुं रकनो बसु जरातै सेटिस्फाइड बोनि सामुनो तै ताई बो पॉइंट रनो तै नों बेसी खाइ डेभलप खायन बागै साइटंगानि खावान सुबिदा borok je jaga bathari klang thanga chini borong member jamatia te chini borong gonang rampoto jamatia ji borok je jaga kam bongni je ses urun simi ang start khainai chini dophano chung thaising ang abun chau je chini dophano বিশেষ করে শিক্ষাও সঙ্গা করে নেব যে দফানি শিক্ষা উন্নতি ও দফা উন্নতি বলতে শিক্ষাও যে বড় দফানি শিক্ষা যে উন্নতি ও দফানো যতন সঙ্গা আং শিক্ষার উপর জরুরি নাই বিশেষ করে শিক্ষার উপর চিনি চেয়ারক উংথং আইপিএস অফিসার আইএস অফিসার উংথং ও চাইতো মোবাইল আং যত অফিসার আং রিঙ্গই 18 তারিখ তাই মিটিং দङ রিভিউ মিটিং দङ অদিন আং তেসে দাগিনাই যে দই মানসা চিনি চাররং जों दिल्ली कलकाता शिलं गुवाहाटी जागा केवल तनिवै परि सनखायै चिनि चाररं आईपीएस ऑफिसर आईएएस ऑफिसर खायना बगै मनि बगै जे नार्स पढिनाय थं जे कोनो जे स्टीम लाय पढिनाय मरं गरना बगै जों आगोगै जों चिनि दफानि चाररं जों तेबो सुजुग सुबिदा रना बगै म काम खायनाय सर जों साइमानका शास्त्र अनुसारै थाङै नायखेंके जुग टोटल 7टा दं आ 7टा जुगनि बिसिङाव जों ब जुग दं होननानै नों मने खैता आं बुजिमायखौ ताम सत्य जुग त्रेता जुग दापर जुग कलि जुगनि जे दं माने आ 7टा जुगनि बिसिङाव जों दाउ ब जुग दं मत मोसे शास्त्र तो आं मोसे गय रिचार्ज खायजाया गाइस ताबुक तो जे साइमन मत तो ता कलि जुग चलि दं गाय ओ कलि जुग चलि दं होननाय खाखावैदा खरकसा बायताय खरकसा कासे जागा बायताय केसे जागा न कम्युनिकेशन नारकना हकाय ब मीडियम निनि बागै बुसि खाय सुइटेबल होननो नरकनि बिसिंतिनो नरकनि जे मीडिया सोशल मीडिया जारा नरक प्रेस नरक न जतनि चिनि बर रंनो थानचा खायमाननाय चिनि बर रंनो थानचा खाय चिनि हालक काहाम मजबुत खायमाननाय नरम बिसिंतिनो आं संगो आं खाखायो जे सोशल मीडिया जतन कटन मीडिया नरम बिसिंगो बायबसारि काहाम खायमानो हामियाबो खायमानो आं संगो नरम बिसिंतिनो चिनि जे दफानो जों थानचा खायमानो शक्तिशाली खायमानो स्ताबुक अबनो रिगार्ड खायनो सुनामो सुमांखाय सोशल मीडिया बो साम खायनो रंनि बागै निनि वान सुमुं तामतो सोशल मीडिया जारा सामंतां तंनाय ताखोकसं आं साइमन नंनि जे मानथाय सप्ताहनि बेपारो म आं हेल्प फाइनाय जे मानसागानि डक्टर जे तंमानि नरंनि जे हेल्प फाइनाय तंमानि आंनि डक्टर होइते आं जतन सपोर्ट खायनाय प्लास आं नंनो हेल्प खायनाय के ताबु जेहेतु ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार भारत संविधाननि ब धाराव
ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टर नि जे प्रभिजन दं नों आबुति के थांगांके नों सर्वोच्च लुकरबनि हाबरे सामखाय माननाय जे जोंनि ट्राइबेल वेलफेयर डिपार्टमेंट जोंनि जनजाति कल्याण दप्तर अनेक काम खायनो जों सुजुग दं अनेक सिं दफानो अनेक बसखाङाव आगुगैलांनो सुजुग दं जों ओ सुजुगनो न आं कामो थेपानाय जतनि न सहयोगिता नांगौ नंनि सहयोगिता नांगौ जत त्रिपुरा हास्टेन जत लुकरनि सहयोगिता नांगौ ओ दफानो आं बसखाङाव आगुगैलांनाय सारते किसे सुमो जेहेतु त्रिपुरा सानि कक थाइनो रोमान स्क्रिप्ट बांला बाय हनो इंग्लिश बाय हनो ताई देवनागरी बाय हनो अबनो ताबो सुमु फाके कक सुमु किसाका परिमल देबरमा रोमान स्क्रिप्ट न तैले ताम साइड होइदम ताबो सार म जों अनेक जायगा बितर्कित दङ म अनेक बसरनि म बितर्कित म बेपार दङ फाटकाय तो म समस्या समाधान तो खायमिया हायफोना जों चाइ दंनाय मन दतिन जों ताम खायमा जों केबिनेट सालायनाय ते जिनि जारा जिन दफानि जारा चौधरी दंनाय जारा लुकु दंनाय जत दफानि बरबान जों सालायो मन दतिन जों मन समस्या समाधान खालामनो चेष्टा खायना Okay, sir. Abuno त्रिपुरा सारकनि आसल जोंजार जेहेतु नों जे मानसा खायनि नंखाय जतनि से कदर जे त्रिपुरा सारकनि समस्या जोंजार नों आबुनो बबनो डाइरेक्ट पॉइंट खायनि मुसु जोंनि बर' रावनो जों त्रिपुरा सारकनि नर जतन सायमनो जे जोंनि दफा अनेक उकलक लाइजाक दफा ओ दफाना तिसाना अनेक समायलाङो हायफोना आं चाइ दंनाय जे जोंनि त्रिपुरा सादा फानो शिक्षा दीक्षा थुं लामा थुं दै थुं दै साइस्थ थुं दै याफुं निसाक याफुं बासाय माननाय बागै जों चेष्टा खायनाय दाबो जोंनि दफाना आं याफुं सागा याफुं बक्साना होंगाय ए बागान खायना लांनाय राबार बागान दिना लांनाय आनारस बागान दिना लांनाय गय बागान दिना लांनाय पैसानि इनकाम खायना लांनाय जारा बेकार दंनाय बंनो मालफुं मारिनाय बानिया खायनो सुजुग मारिनाय अट' गारि मारिनाय मते खायो जों मागंनाय धीरे धीरे मागंलायनाय जोंनि दफानो जों तेव आगौनायनि चेष्टा खायनाय किन्तु मेन हुआ शिक्षायावनो जों मा जर मारिनाय जोंनि दफा अनेक उकलक लाइजाक जों अनो शिक्षायावनो जों जुरखाय मारिनाय शिक्षा स्वास्थ्य ते जोंनि लामा दै फेरां मनो बेसे जुर मारिनाय सर ओ जे ताबुकनि निर्वाचन 2023 नि जे निर्वाचन थाका त्रिपुरा लेजिस्लेटिभ एसेम्बली इलेक्शन नि फाइनाल जे कटरको कायसे इलेक्शन नंनाय अब तो 2024 लोकसभा निर्वाचन के आ निर्वाचन न सारा भारत नि पॉलिटिकल सिनेरियो न बीजेपी नि बुखाक्ति नरक नारगि टनि मानानि के ओ जे 2023 विधानसभा निर्वाचन आ बुस्तु अति इम्पोर्टेन्ट नै मने कैसा 2024 नि निर्वाचन भारतवर्ष लोकसभा इलेक्शन थांग दङ 2023 नि निर्वाचन तो मचिनि एसेम्बली इलेक्शन तीनटा स्टेट अंखासिनो मेघालय त्रिपुरा नागालैंड जों मेघालयबो फायगा नागालैंडआव फायगा मेघालय चिन त्रिपुराबो फायगा ओमफ्राय 2024 नि जे इलेक्शन लोकसभा इलेक्शन म कुनु बेपारिया मोदीजीनो फायफिनाय तेसा नेक्स्ट टाइम मोदीजीनो फायफिनाय आबायनो बागैनो जत त्रिपुरा हास्तेव चिनि जरा भोटार्स दंनाय जरा आम जनता दंनाय बरक तैसा को जोंनि जे भोटार जोंनो तहे तुफिनाय सर पाइथागो सु कायसा क्वेश्चन सर पाइथागो कायसा क्लास क्वेश्चन सर सोशल मीडिया जेहेतु लुकुरक बे करंनानि बागै जतनि बागै न कायसा काहाम लामबा अ जागाव न काहाम साजागो हामियाबा साजागो उंगै तंलायका ओंके अ टीएमवी चैनल न ताबु न कायसा कमेन्ट खायो अब राडा सरनि पाइजेक चैनल नि साव गोबां मा जागाव बरम गोनां जे पाटलपना जमाटिया न जाथे पते ककथेबे बर कुलनानि साइटगो आगो हाय इरे इंलाय तंलाय सर अबनति नोंतां वान जत अनि ओ हास्तेनि जत अनि रांसांनि ताखुक ते बुखुक संना कोइना नायो कुनो चैनल न केवल रामै पाइमेया
কোনো চ্যানেল কোনো টিএনবি হিন্তুং সরাংচাতি হিন্তুং যে কোনো চ্যানেল কেবল পাইমেয়া आं जे ताखुक रंगन जतन कइनाय मीडिया आंहा ब एकदम निउट्रेल ब जतननि बागै सामुं तांगो समाजनि बागै सामुं तांगो दफानि बागै सामुं तांगो गुबुनजों तै सामुं तांगो मीडिया करि हागाय कोनो जिनिस दफा जों अनेक बुंबाय थानाय मीडिया से लामा कुबै हिमनानि बागै बरक जोंनो अनुप्रेरणा राखायो जे जदि न लामा कइ तंगाय मीडिया नि बिसिंतिनो जदि न हामि हागाय borok ungoi sawoi lama kahamte himbo abo imagino jara media ni bisingo sanai ang joto media no borok neutral babi samung tango media ni bingo kebo jane ko khamis nas ta sathung joto media kahamno samung tang tongo media rong bagai jang kuno khaina comment khaina ko sate gisa kasaro sumung le last obono sangi painani dige chen chaitok snai oro khoksa jing ti prasa ta khokno sangka 2026 आइडेंटिटी क्राइसिस सेनाय चिनी दिप्रासा बेलायनो माने कमिउ थांसनायनि सामानते अबनते बाहायके बेखा खायनाय सा बाहायके कमिनाय बियां थामायनायबा जे तमने त्रिपुरा तमने मन तंनायता त्रिपुरा बियां थामायनायबा वान जे तमा बाबो जान तंनाय चिन त्रिपुरा सबरन तंनाय बियां कमिनाय बियां थानायबा हा म जारा जे सानाय ब तैबालखै जाजाय खैनाय थं चिनि जे त्रिपुरा तमने जोंरन तंनायबा जों बियां थानायबा जोंबो कमिया बरबो कमिया हा आमेन बागने कोनो बिफ्रांत तंनो कक्रै केव कोनो दफाफोन कबिया जों मुजागा थानसागै तंनाय एकदम श्रेष्ठ त्रिपुरा खायनाय श्रेष्ठ एदेसि खायनाय श्रेष्ठ बुकुं बारा जों तेबा आगुनाय जों तेब कुसु सागा कानाय हामबाय हामबाय सार Sam helbel kina हामबाय